আচ্ছা স্যার নন তো যত বরং সিনিবো একদম টংথক বা যেফ্র দুঃখ কষ্টনি জরা অফানো যেফ্রনি মোखां नुखांखे যত তৈপ্রাসা লুকরকনো খাতंगो বা টংথক মুंनि बिसिंतै खातं लाइबै जन जे दुखनो पगै थां हाया देबा के तिनिबो आबो हायखेने सिनि इएम डिस्ट्रिबिउशन बा जे अटेकिं सेरेमनी खायफ्रो तिनिबो नंगो मानजाखा बेलायनो गाहामनि बिसिंतैनो इंगे आबो जागाबो तिनि जे खातं मानि बा थानसानो तै जे खातं लाइमानि बिसिंगो तैप्रासा लुकरकनो नोंनि जे बोखानि बिसिंतै बाहायके ककसाना मुसुक बा निनि टंथक मुं बा थानसानो तै तमा ककसाना मुसुक लुकरकनि खुबा आबोनो किसे स्राय स्रायके सायखना रगरे आंखे तिनि ओ खुमुलङो ओ नवाय हलो फायो जे सिनि गंथाय बाररक बखा थानसा न कायसा फेमिलि कायसा हेका नुय बखा असक जे टंथका आं तमा हनाय खुलमान हायके बखा सेरो खुंमाखौ राम बैसिदा सिबिसि नुसिरे हे मा इंगे सते कायसा गांखेन रनो आंबो तामसिं खामो नरो जास जिनाबो थानसां बसदे नरो लायमोन ओ बखे कायसा जागासो हेरमाबो प्रग्राम खालाय फैले माने हेरमा प्रग्राम खालाय फै माने कामनसे सिगांके राजानि फैलेने थानसां गायनि कुथुंलायनि जों बायं हेरमाबो प्रग्राम खालाय जों मेनेजारखौ बनाफ्रा बन एंकार बङो बिनि गारि बायताव बनि गारि बायसनो तलाङै yang पेरियासन आनो yang खुमुलङो जंपै रखै थांनानै मत बिनि आं हाय थक बायथाला हता इन्जिन अको बिनि तमाय सेनजि बिनि थार पाइला हाकेबा आरो थां सोले कयताबो मानायबो माने 6ता बाजे 7ता बाजेनाय सागो जोंलाय पुने 6ता से सक पाइला जाकेबा जों फानि दि अको भिडिअ फा खालायने हे साबिति रखे बर कैमरा थाइका जोंके आमति बेले वायरल बथांखा बेलाय तेज बुसाजक लायखा ते नरंनि जे वायरल बाता ससियेल मीडिया बुसु बरर इम्पोर्टेन्ट रय तंते आधुनिक जुगनि युथ रकता के बहाय के नरंनि बिसिंतै बेलायनो लुकरक जतो खातं जागबाय के बेलाय वायरल बंखा गांखे आसंनो सा नन बेलाय के हामबाय निनि जे खाकसांमा कग्रनो तै लुकरनि बुसकांगो सायखनारमा बागै हामबाय जरा तंखांखे मालाय लेफिबानो दायतिनो मोखां गानारला लाखि मुनै लेफिबानो सा हामबाय दो सा